हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय दे दिनै दुर्गा फुजा सेकेन्ड दिन ओमफ्राय नै जोंहा सा लोंनो नागिरदों बिफा फिसाला बिमानो मेथाइयानो मेरलाथार आरोना दिनै जोंनिया ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ मा होनदोंमोनलाय बाबु बेखौ मा होनदोंमोनलाय पनिर ना बाबु चक्लेटनि केक नों मिथिलायगौ जानि मोनसे मोनसे जानि मा खालामदों ना जा बोलो गायो जुलाफियाबो आंना दुमनि मोननैल' बे मोननैल' आंना जुलाफिया बेखौनो जालांगौ आं नों जादो आं जाला जादो जाबायबो जाख्ला जुख्ला खालामजोब्बाय बेयो हनेबा खोनाबाय ओइ बिदि जाख्ला जोबना दोनो हो लेमना होदों बेयाव बे दहायनो माथो जाख्ला जोबना दोनखादों माथो नोङो गावहानो माबानो रोङाखै दुर्गा फुजानि प्रसाद मोनजादों जोंहा ना बाबु दुर्गा मायानो फैनानै नुजाफैनाय बायदि मोनलायदां थोद बिदि जायो नामा नमन होननानै जानांगौ ना बाबु बाबा नमन होनखांबायथ' ना फुजानि खिसिरिनै दहाय रानफैदों ओमफ्राय नायलाय बियो सयाबिन आलु ओमफ्राय बै बुट गिदिर गिदिरा बे आरोना ओमफ्राय जि मोनामदावजोबखानाय आरोना एकदम मस्ला मस्लि होनाय आंथ' जाया आं जानो बादों ओमफ्राय बे जोंनियावहाय जोंनि बिनानाव ओमफ्राय बे मामानि फिसाजो फैनाया बिसोर सानैजों फैदों आरोना ओमफ्राय आब'नि फिसाजो फिसालाबो बिसोर ज' बेरायदोंमोन जोंनियाव ओंखाम जालांनो होननानै हाबफैदों आरोना आंबो लिंहरखादों ओमफ्राय बाबा जा मोसाबाय आरोना नै मोसानानै ओमफ्राय दसे बे गान दामनायजोंनो मोसादों आरोना बियो बिरादनो ओरैबायदि दावराव गान दामखादोंना ओमफ्राय मोसानानै जिरायलायबायबो आरोना मेंबाय होननानै ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जों ओंखाम जानोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय